Dusta? Ro. Ang pingin nga rasa mo deh, pingin deh mau lundu na mobile. Salah mobile, aku dah mobile lagi mobile, Mobile langgo, mana? Ini, bane. Nanti nang toto. Toto jangan nang. Tolo ko berarti nih mager na, mager nih dini nih, mbak Maya lewaru nalai, Maya jeng kawin mau jempai mau nane dini mager jahinangku, mbak bima jeng, selesai tangan ini, mbak natai dini sombar jahibena na bara, angna dini miramis upai nodo ko berat sing no tanci, mbak baki no sop tanjibun, mbak ngarsi miramis ini nalai, mbak hinjau jahi jena to, mbak hinjau palik na palik angkia, mana yang sombaru sip ni palik nalai, terus sipni pali gobar komen खालाम आंजों लोगो जानांगोन खबराव मिरामिस जानांगोन लोगोफोर दिनै आंना मिरामिस दिन आरोना माने ओरैबायदि जाथाय जाना होबाय माने समबार दिनैसो लोगो ना होबाय समबार दिनैसो सारा मागो एकदम खाफानो मुन्दासो जाबाय खोमा समबारावसो जानांगौ दा मागोआ जोंना माने गाबोन मुसुरि नालाय जों मुसुरिखौलाय जाया आरो ओमफ्राय जों बिनि एडभान्स जायो आरो जों माने मुसुनि आवगाय जायो आरो जों मुसुनि खालि जाया गाबोन मुसुनि नालाय गाबोन मुसुनि बावगोन बिहु ओमफ्राय दिनै जोंना फार्स्ट जाग्रोगोन आरो मुसुनि आगोल सानसे थ' दिनै बिमा फिसा थांगोन आरोना आंल' थाङा ओमफ्राय न'खरसो थांजोबगोन नायनोसै गाबोन आरो भागो हरो आरोना न'आव आधा केजि रायजो हरो आरोना आधा केजि रायजो न'खरसेयाव जोंना राननानै अमा बेदरखौ बेखौ गाबोन जानो थाखाय आराम फोराननांगोन नङाबा जानाङाना आंबोथ' एसे जानो लुबैयो खामानि मावनाया खामानि मावबाय मैया बाब खामानि ओमफ्राय भिडिअ लानो मोनासै आं माने मा होनोमोनलाय मबाइल लाङासै नालाय हिन्जाव लानानै थाबाय मबाइलखौ दिगदारलै मबाइल मोनसेबाथाय थारनानै नांथारो मबाइल मोननै थामारनांगौ ब्लक खालामनोब्राय मबाइल मोननै थानांगौ माबा जाया बिराद गोदाव सोराव जायो गावनो एक्सट्रा थानांगौ दे मबाइला ओमफ्राय एक्सट्रा नङाबा बिराद गोदाव सोराव जाबाय थायो माने टाइमाव मबाइल मोना जायोना न'खराव आरो मबाइलाव मोनसेल'सो दा आं जिथु भिडिअ आं दा खालामगासिनो दं ना बे मबाइलजों बे मोनसेल' मबाइल ओमफ्राय दा बायजोब्बाय माबाया केमेरानि मा होनोमोनलाय माबा थायोना कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको आयना बायदि बे बायबाय आरो उपाय गैया लोगोफोर बिदिनो खालामाबा उपाय गैया ओमफ्राय बिदिनो खालामबाय थानोसै उनाव साक्सेस जाबाथाय साननायफोरा बायनोसै ना नङा लोगोफोर बयबो शेयार खालामबानो जाबाय मोजां नांदोंबा आरो बयबो साबसक्राइब खालामलां सबबो जेथिया आंबो जाहाथे नोंसोरखौ भिडिअ नायनानै आंबो जेनेबा खालामो साबसक्राइब बेबायदि रिसिभ खालामबानो जाबाय आरो ना नोंथांमोना मोजां नांदोंबा लाइक एन्ड शेयार खालाम ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दे A few moments later. मा खालामदों बेहाय मा खालामदों मा तुमासो होनबाय माथो नोंलाय माबायावनो मा तुमा होनगासिनो दं बेहाय नों बेनो पालें मोनबाय नों बेनो पालें मोनबाय हा नों बिदिनो पालें थाबाय नों बेनो माने तुमा होनसिगोन आरोना नों तुमा न'खरबाय नों आमायालाय आमाया बबाव दं बबाव दं आमाया iyo tuh sama dek anak sama dek tuh mana tuh sama tuh oh celo Hilai, serap mungkin. Toh. Alah. Apa menang apa mah? Apa menang meneli? Dah. Dah. Apa menang? Udah naik lebih ni. Yo, celo. Nah. Dia cuman dah. Cuman apa? Cuman berapa deh? Cuman apa? Ija lah, coba.
मा खुंग्राय जाजाले आंखौ गगा मोनदों फिला गगा मोनदों दा एक मास जासिगोन हामाखै आव हायथ' नै सासे बेमारि नों हामा मोनजानाय ना बे आया लोमजादोंमोन आरो नै सासेया नै बेयो आंनि मामि जायो आरोना आफानि बाय गिदिर आरो लालमाटि थायो लालमाटि थायो दाखालिसो फैदों आरोना सानथाम सानब्रै जाबाय आरो फैनाया माने आलासियानो फैदों आरो बे माने आफानि बिब' आरो बिब' गिदिर माने बिब'आनो साथाम साब्रै फैयो ओमफ्राय आरो फंबा आरो बिदाफोरानो साथामसो जागोन गोबां आरो फरियालाथ' मालाबा देखायजोबगोन आं ओमफ्राय हिन्जावनि फरियाल ओमफ्राय आंनिथिं बिफानि फरियाल आरो बिमानि फरियाल गासिबो फोरबोखौ देखायजोबगोन आं बेसेबां दं ज'नो देखायगोन आरोना ओरै थांनानै बेरायलाबायनानै बेरायनो माने फरियालफोरखौ सिनाखि होगोन आं सानसे समाव बयखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय जै लोगोफोर मा होनदों नों दिनै सानैया मागो जाहैसिगोन जागोन बेदरखौनो मोनजा जाया नोंखि जाया थायो नों होबाय खेला खुगा बासिग्रा नै मोनगोन टिफिन लांगोन टिफिनाव सोना लाबोगोन बेदरखौ ओमफ्राय oh my god आंबा मोनजासिगोन लोगोफोर टिफिनाव सोना लाबोगोन आरो लोगोसे बेदर हरफागोन ना गाबोन मोनजागोन आरो आरामनो जोंबा गाबोन संना जाहैनोसै खोनादों नों थांसिगोन ना नों थांबाय था मामिया थांसिगोन न'आव हा ओंखाम जागासिनो दं मामिया न' थांसिगोन ओमफ्राय आं एबार माबा थांसै मागोआव बेदर नांगोन बेदर लाना फैदो र' 1 केजि मोनगोन 1 केजि लाना फैनो र' मागोनि हा खेमानि जानाय लुखादों माला नै बक्सा ओजा ओंखाम संग्रा मानसिफ्रा ओंखाम संगासिनो दं ओजा बेदर राङासं बेदराना हाबाफारि जागासिनो दं बेहाय गामिनि न'खर रानो आरो बेदरखौ नै आसोला टिकटक बिराद नाम जादोंमोन ना बे फेमास बेदरा मोनबाय नोंनालाय बिना मोनथाम न'खरनि मोनथाम मोनसे आरो न'खराव बेफोर बेदरा जोंना सेरसेखौलाय रानो आरोना न'खरनै बेसेबां बरिया बेदरा गाबोन एवना जागोनखौ बरियानो गाबोनखौ हख्लायगोन लोगोफोर गाबोन लोगोफोर भिडिअखौ मोजां नाय एकदमबारे फारसेनिफ्राय लागोन आं बेफोर संनायफोरखौ बुरजा संहैसिगोन बरियानो आं लाग्रा जासिगोन बबाव थांनो हा बिमाया खुनानाया मोजांथारो उलनि बुरिया साजिदों सोर खुदो आमाया ना आमा दादा दादाया Meme mami gini meme ini, jamba. Tuh. Bisa malah mag tangan mag. Biar bawa toko lah bu. Toko lah bu deh. Tom kerja mana? Malai. Laji malai. Sekarang laji li. Lajian malah angkat siapa yang asik ya Amira Mistin dia pemuda ini kembarna istri soal apa mana tanya sih malah saya sih ngasih saya mau sama istana mau jibun dia tangga macam Srit kau nak kerja. Tolong kepada mana? Soal tanggup sih kan, mak jangan angkat tangga, sampai ada tangga saja ada tangga. Mana sana miramis, jadi nalai somar pali. To
ओमफ्राय हिन्जावबो जागोन ना जायासै होनदों आरोना हिन्जावाबो मोननो हाया दा थांनानै मा जायो लोगोजों लोगो दा बिसोर लोगो मोनगोन ना लोगोफोरखौ थ' लोगोफोर मोजां नांनोबा लाइक एन्ड शेयार खालाम ओमफ्राय बयनोबो शेयार खालाम भिडिअफोरखौ दै लोगोफोर